नै लोगोफोर फुङावनो हस्पिटाल थांनो ओंखारलायबाय सासे पेसेन्ट दङ हस्पिटालाव लांनो फुङावनो लिंफैबाय 5टायावनो दा थांनो ओंखारबाय आङो 108 लिंहर 108आबो लामा आन्दायनानै बेलेग लामाथिसो थांदोंमोननो दासो फन खालामबाय लिंहरगासिनो दा बेलेग लामाथि फैफिनबाय आंबो थांनो ओंखारबाय नै दिनैसो देहाखौ एसे मोजां मोनदो माने मैया सानसे उन्दुनानै सिखारनोनो हायाखैमोन हरावबो हरसे खोमा सानानै बे खोमायानो सानानै आंना खुगाया खायलें जादोंमोन आरोना स' लोगोफोर बयबो नायलांबाय थादो फैदो नै लोगोफोर आं हस्पिटालाव थांनायाव जि खारफालांखादोंमोन गथ'आ बागान गेजेराव गालांदोंमोन आङो बेयावनो नेबाय थानानै नै दासो आंजों गारि गाखोना फैफाबाय निकि मा जाजोबखो नों एसां हाब्रु गोजा हा इदि फै गारियाव फै गाखोनिसै फै नै गाखोसिगोन आं स्टार्ट होसिगोन नालाय ओइलै गाखोखाबायानो डेन्जारसो नै जि हाब्रु जाजोब्बाय मानसियानो गथाय हाब्रु नांजोब्बाय फै गाखोनोसै फै थांसै हस्पिटालनिफ्राय फैफिनबाय 11टा जाबाय नै फुंनि 5टायावनो थांनायमोन 11:44 जाबाय हर टाइमा नै फै गाखोदो फै निकि फै थांसै सना फैद' नै आंहा थांसै होमबा था नोंहा था नोंहा थादो नै गाखोसिगोनबो गाखो गाखोबाय ओंखाम उखैबाय आं पेसेन्टखौबो देखायासै 108 गारिखौबो देखायासै मानो होनबा गथ' गोरलैखौ देखायबाय थानो हामा साननानै आं देखायासै गथ'आ ओंखाम उखैनानै आंजों थांफानानै जि उखैबोयो दासो मोनजाबाय फुंनिफ्राय मानो खारफालांनांगौ आंजों हा मानो थांफानांगौ नोङो सिकल लाबानो खारो खाजानो गिनानै साला आंखौबो जा ओंखाम उखैखाबाय दुन्दिया बाथोन देनासो जानोसै आं मैया आब'लाहा ओंखाम गोदाननि पार्टि जादोंमोन नालाय अनला खारै हरनाय दोङो आङो अनला खारैबो मोनजायानो नै दुन्दियाखौनो खानानै बाथोन जानोसै आं जि बरिया जाखादो दुन्दियाया